धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गाहाय मावख'नि सिमेन्ट सापरियाव फुंबिलिनि समावनो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गाहायै सोलोंथाइनि जिखिनि थासारि आरो जेंनाफोर दङ आरो हा हुजों सोमोन्दो थानाय बर' कसारि काउन्सिलाव गामि थिसननाय बे बायदि बिथिंखौ लानानै जोङो जिल्लानि दखराफोरखौ हरखाबैब्लाबो जोङो लिंनानै जिल्लानि आफादगिरि हिरेन्द्र बसुमतारी बिथांनि बाहागो लानाय आरो गोबां एडभाइजार आरो दङमोन। दा बेखौ जोङो गोथौयै आरो गुवारै सावरायो। धेमाजि जिल्लायाव गोबां हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारि दङ, जेराव क्लास 10 सिम बर' मिडियाम आरो दा क्लास 12 सिम बर' मिडियाम आपग्रेडेशननि थाखाय पोस्ट ग्रेजुएशननि थाखाय जोङो सरकारजों सावरायबाय थादों। बे पोस्ट ग्रेजुएशन प्रसेसआबो आरम्भ जाबाय। दा बेयाव मोनसे गिदिर जेंनाया जाहैबाय जे ग्रेजुएट टिचारनि दा एपइन्टमेन्ट सोलिबाय थादों आरो टेट लवार प्राइमारि आपार प्राइमारिनिबो माने एपइन्टमेन्टआ जालांखांबाय। खिन्थु एन्टायार आसामाव आरो धेमाजि आरो लखिमपुर जिल्लायाव बर' मिडियामा गोख्रोङैनो थांनानै दङ आरो बर' मिडियामनि स्कुलाबो बिनि नाम्बार्सआबो गोबां। खिन्थु जेब्ला आसामाव ग्रेजुएट टिचारनि पोस्ट एडभार्टाइजमेन्ट जायो, माने मालाबा मोननै मालाबा मोनसे मालाबा मोनबाल' होयो। व्हेरेज धेमाजिनि जिखिनि जोंहा हाई स्कुलफोर दङ 40टानिबो बारा, बेयाव पोस्ट भेकेन्ट दं दाबो, रिटायार्ड आरो डेड पोस्ट। हाई स्कुलनि आर्ट्स टिचारानो जा, साइन्स टिचारानो जा, जि टिचारानो जाया मानो, खिन्थु बे पस्टखौ देखाया। दा बेखायनो बे खोथाखौ जोङो थिग खालामदों जे मोनफ्रोमबो हाई स्कुलनिफ्राय बा स्कुलनिफ्राय हेडमास्टारा गावनि स्कुलाव बा प्रिन्सिपाला गावनि स्कुलाव खैथा पस्ट दङ बेखौ राइटिं पेडआव लिरनानै गाहायाव सहि आरो सिल मारिनानै हरगोन आरो बे कपिखौ जोङो इन्सपेक्टर अफ स्कुलनो होगोन आरो इन्सपेक्टर अफ स्कुलनिफ्राय मोनसे फरवार्डिं जों लानानै, जिहेतु दाखालि 9 डिसेम्बराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों एबसुआ जों गोथौयै आरो गुवारै सावरायदोंमोन। जोङो बिथांनो जमा होगोन, डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसननो जों जमा होगोन, जाहाथे बिथांमोना जोङो थगायनो हाया। दा एसबि बड' हाई स्कुलानो जा, ओरै MMK हाई स्कुलानो जा, बा लखिमपुरावबो गोबां बेबायदि हाई स्कुल दङ जेराव पस्टआ भेकेन्ट आरो स्टुडेन्टनि नाम्बारा बारा, जायनि थाखाय बेयाव क्वालिटि टिचिं लार्निं बा क्वालिटि इडुकेसन मोनाखै। टिचार गैयिनि थाखाय क्लासा मोजां जाया। गोबां जेंनायाव गोबां थासारियाव दङ। दा बेखायनो बे जायगानिफ्राय मिटिं सोलिबाय थानायावनो धेमाजिनि इन्सपेक्टर अफ स्कुल कबिता डेका बिथांनो आं टेलिफनाव हरदों आरो बिथांखौ बुंदों जे नोंथाङा भेकेन्सिखौ नुनानै स्टेटआव हरो ना हरा, आरो हरोब्ला मानो एडभार्टाइजमेन्टआव ओंखारा, आरो बेयाव बबेयाव लेपसेस दङ बे खोथाखौ बिथांनो कुइसन खालामनायाव बिथाङा बुंदों जे आङो रिसेन्टलि आपडेट खालामनानै हरबाय आरो जि फरवार्डिं कपि बेखौ जोंनोबो होनांगौ होननानै जोङो टेलिफनाव बिथांखौ बुंहरनाय जादों। दा एनिवे लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि थाखाय स्पेसियेल टेट जागोन। हाई स्कुलनि पोस्ट माने रिक्रुइटमेन्ट बा एपइन्टमेन्टनि थाखाय स्टेट लेभेलाव जोङो बे डाटाखौ लानानै जों एन्टायार आसामनिखौ जों फाइट खालामगोन आरो जाहाथे 2 मासनि गेजेराव बिफोर इलेक्सन कड अफ कन्डाक्ट बे टिचार रिक्रुइटमेन्टआ जाहाथे जायो। लवार प्राइमारि आपार प्राइमारिनि थाखाय स्पेसियेल टेटनि डिसिसन जादों आरो बावैसो RCJN जों एसे सिगाङाव बिथांखौबो टेलिफनिक डिसकास खालामनाय जादों जे स्पेसियेल टेटनि एडभार्टाइजमेन्टआ माब्ला ओंखारगोन, आरो बिथाङा बुंदों जे सानसे साननैनि गेजेरावनो, जिहेतु अलमस्ट गासिबो जिखिनि प्रसेस बियो कमप्लिट जाबाय, स्पेसियेल टेट बर' मिडियामनि LP आरो UPनि थाखाय जि कन्डाक्ट जागोन बेनि एडभार्टाइजमेन्टआ ओंखारगोन। आं खावलायो धेमाजि, लखिमपुर, मरिगाव, गवालपारा, गलाघाट जेसेबां दङ आसामाव, एन्टायार आसामनि माने -6 सिडुल एरिया, जाहाथे बयबो स्पेसियेल टेटआव बाहागो लायो। जायफ्रा DLED दङ, जायफ्रा BEd दङ, बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि पस्टफोरा फिलआप जायो। बे मोननै गुबै आयदामोन आरो गोदानै 25टा बर' मिडियामनि जि मडेल हाई स्कुल गायसननायनि सेंसन जादों
बेयो टेन्डार प्रसेसनि लामायाव दङ वर्ल्ड बेंकनि प्रजेक्टनिफ्राय बेसेबांबा कौटि थाखानि बेयाव मडेल हाई स्कुल बर' मिडियामनि गायसनगोन धेमाजि जिल्लायाव गंथाम मडेल हाई स्कुल मोनदों बे जोंनि थाखाय गोजोनथावना आरो बियो जुदि इमिडियेट वार्क अर्डारा ओंखारोबा जाय माने ठिकादार जाया मावगोन बिथांमोना खामानिखौ मावनानै होयोब्ला बोसोरसेनि गेजेराव 2027 जानुवारिनिफ्राय जों बेयाव गोदान एडमिसन होनो हानाय परिबेसखौ जों मोनगोन आरो बिनि अनगायैबो भेन्सार स्कुलनि प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेकानिजम बे मेकानिजमनि बेलायाव डक्टर रनज पेगु बिथांजों रायलायनाय बायदि बर' कसारि काउन्सिलनि एरियानि सिंनि जेसेबां भेन्सार स्कुल दङ बे भेन्सार स्कुलखौ बर' कसारि काउन्सिला जिहेतु इडुकेसन डिपार्टमेन्ट दंखायो बेयाव मोनसे मेकानिजम रेजुलेसन लानानै एज पार 6.3 अफ बिटिआर एकर्ड बा बर' एकर्ड बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय 70निफ्राय 80 खाननि गेजेराव एन्टायार आसामाव बर' कसारि काउन्सिल एरियानि भेन्सार स्कुल बर' मिडियाम दङ एलपि एमइ हाई स्कुल बेखौ जों खालामनो हागोन आरो काउन्सिलनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि टीमाबो दाख्लैबावै रायलायदों रनज पेगुजों आरो बिनि सिगाङाव जों रायलायबाय दा बे मेकानिजमखौ जों तयार खालामनानै प्रभिन्सियेलाइजनि जि प्रक्रिया बेखौ जों आवगायगोन गामि थिसननांगौ बिनि थाखाय जों रायलायबाय थादों बर' कसारि काउन्सिलनि पुर्नांग गामि थिसननायनि जि मेटार दा गासै बिथिंखौ लानानै बेयाव हा हुनिबो जेंना दङ ब्रह्मपुत्रनि बे सारा ओनसोलाव दाबो बसुन्धरानि गेजेरजों लेन्ड पाट्टा मोननायनि खामानिया आद्रा दंबावो बिनि थाखायबो जोङो फाइट खालामगोन आङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ खावलायदों आरो आनसलिक कमिटिखौ खावलायदों जे गासैबो तथ्यआ क्लियार जानांगौ तथ्यनि आधाराव जोङो जोंनि दाबि जोंनि मोननांगौ डिमान्डखौ जोङो खालामनांगौ आरो मा जेंना दङ स्टेट लेभेलाव फाइट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादा जों जेब्लाबो रेडि थेंक इउ